खुंगा 14थि रंजालि बैसागो फोरबो फालिदों बेंटल रेनबो क्लाब आरो लाइब्रेरिया। गुबुन गुबुन ओनसोलाव लांदां बैसागु फालिनाय बादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2 नं बेंटल गामिनि फैलाव दुब्लियाव रेनबो क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव खुंगा 14थि रंजालि बैसागो फालिथाया जानानै थाङो। बे हाबाफारियाव फुंबिलिनि समाव हारिमुनि फिरफिला बिरहोयो खुंफुं आफादनि आफादगिरि मुस्रि सैथोबा नार्जारि। 2 नं बेंटल फुंखा क्लाब आरो रेनबो क्लाबनि हारिमुखौ गोथौयै मोजां लामा दिन्थिलांनाय सोरगोआरिफोरनिसिम बिबार बावजेनो गामिनि गामिगोरा मुस्रि रजुनाथ बसुमतारिया आरो लांदां बैसागोखौ बेखेवनानै होयो बेंटल फरायसालिनि बिबुंगोरा मुस्रि सुक्रजित दैमारिया। बे हाबाफारियाव थुनलाइयारि बादायनाय, गेलेमु बादायनाय, गागि सुबुंफोरनो मान बावनाय हाबाफारिजों गाजा गोमजायै जानानै थाङो। बेंटल रेनबो क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानायनाय लांदां बैसागु हाबाफारि नोंथांखौ बेखेवगिरि महरै बा गाहाय आलासि महरै बेवहाय बाहागो लानो खावलायदों। नोंथांखौ मा मेसेज गिबियावनो गासै रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय जासिबाय। गासै नायगिरि नोंथांमोननिसिमबो दिनै बेवहाय बेंटल 1 नं बेंटल, 2 नं बेंटल आरो दहलापारा मोनथाम गामिजों ज' जानानै बेवहाय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि लांदां बैसागु फोरबो फालिदों। बेयो जोबोद बाख्नायथाव जादों, जोबोद मोजां मोनदों। आंबो बिथांमोनजों दिनैनि बे लांदां बैसागुखौ बेखेवफैनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै बिथांमोननि हांख्रायनायाव आं बेहाय बाहागो लाफैदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोनजों रंजाफैनो मोननानै। नंगौ, बैसागुआ जोंनि बेसेबांबा गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोबाय थानाय मोनसे बोथोरनि देरसिन रंजाथाइ फोरबो। बे फोरबोखौ गोदो आबै आबौमोनहा गावसोरनि आबाद मोजां जानायनि थाखाय बेखौ फालिबोदोंमोन। आबाद मावनायनि सिगां जाहाथे आबादफ्रा मोजां जायो, जाहाथे मिथिंगा बिमाया जाहाथे जोंनो फिथाइ सामथाइ मोजां थायहोयो आरो जोङो मोजाङै जोंनि जिउ संसारखौ खुंनो हायो, बेखौ आसा फारिनानै आनान गसाइनाव आर'ज गाबनानै बे गोदान बोसोरखौ जागायबोदों। गोदान बोसोराव आगान सुरदों। गावनि न'खरनि आरो समाजनि गासै सुबुंफोरा जाहाथे खौसेयै थांनानै थानो हायो, गोग्गो देहाजों बे गोदान बोसोराव जेब्लायबो रुजु रुमु रायजो जानो हायो, बे थांखिजों बे गोदान बोसोराव गोदोनिफ्रायनो रंजाबोदों। बे हिसाबै गोदो जेरैबायदि फालिदोंमोन, गोदोनि फालिनायनि सोलायै दा बेयो मोनसे स्टेन्डार्ड फर्माव फैबाय। आजिखालि बर'फोराबो जौसाङाव बैसागु फोरबो फालिसै। आगोलनि लोंला जाला गामि गफाफोराव जेरावबो बेरायथिंलाबायनानै जौ लोंलाबायनाय बेफोरबायदिखौ गारनानै दा ज' ज' जोंनि लाइमोनफोरनि आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि जि सिन्थाधारा, बे सिन्थाधाराजों जोबोद मोजाङै गाजा गोमजा खुंसै। दिनै नैबे बेंटल ओनसोलावबो गोबां दाब दाब जायगायाव खुंदों आरो नैबे गामियावबो गाजा गोमजायै खुंदों। बेहाय जोबोद गोसो गुदुङै बिथांमोनहा बे फोरबोखौ फालिदों। दिनैनि बे 14थि रंजालि बैसागुखौ दहाय फुंनिफ्रायनो फिरफिला बिरहोदों बिथांमोना आरो माखासे एसे रंजानाय खेलाफोर लानाय जादों। आरो बे रंजानाय खेलाफ्राव जेरै दावला सौलायनाय आरो दै बोरि आरो थालिर गाखोनाय, थाव फुननानै थालिराव गाखोनाय बेफोरबायदि बिथांमोना लादों। आरो दिनै नैबेहाय लांदां बैसागो अपेनिंआव बे गामिनि गासै रायजो राजाफ्रा जोबोद रंजानानै जोबोद गोसो गुदुङै बेखौ फालिनो लादों। बेखौ जोबोद बाख्नायनांगोन। आरो आं बेखौनो बुंनो लुगैदों, जोंनि बर'फोरा मोनफ्रोमबो गामियावनो मोनफ्रोमबो ओनसोलावनो बे फोरबोखौ जोबोद मोजाङै गाजा गोमजा फालिनांगौ। मानोना बे जोंनि बर'नि देरसिन फोरबो आरो बे फोरबोनि गेजेरजों जोंनि
मोसानाय मुसुरनाय रंजानाय बेफोर गासैबो जाहाथे मुलुगनि मानसिफोरजों जोङो सिनायथि मोननो हायो। मुलुगनि मानसिफ्रा जोंनि बे फोरबोफोरखौ नोंथांमोननि चेनेलजों आरो गुबुन गुबुन चेनेलफोरजों जाहाथे बियो फोसावजायो बेखौ मिजिंथिबाय आरो बे बिदिनो इयुनावबो जोङो फालिबाय थागोन। सार मोनसे सोंथि आथिखालाव जों नुनो मोनदों दोरोङारि माखासे दामजुफोरखौ लायालासिनो माखासे मडार्न जुगनि दामग्रा देग्राफोरखौ लानानै बैसागु मोसानाय बेनि सायाव माबायदि? बेथ' एसे दुखुनांथाव। जोंनि दोरोङारि दामग्रा देग्राखौ गारनानै जुदि गुबुननि दामग्रा देग्राखौ लानानै जुदि मोसायोब्ला जोंनि दोरोङारि महरै फैबाय थानाय बे दामग्रा देग्राफोरा जुदि नेवसि जायोब्ला जों गुबुननि दामग्रा देग्राखौसो लायोब्लाथाय गुबुननिखौसो जों सनमान होनाय जागोन, गुबुननिखौसो जों फोसावनाय जागोन। ओंखायनो जोंनि नैबे दामग्रा देग्राखौ जोंनि दोरोङारि दामग्रा देग्रा जेरै खाम, सेरजा, सिफुं, जथा, गंगोना बेफोरखौ लानानै जोङो मोसानांगौ। आरो आजिखालि जोंना बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनि जे नाजानाय बिनि गेजेरजों जोङो GI टेग मोननो हाबाय खाम, सेरजा, जथा, गंगोना। दा बिनि थाखाय जों बेखौ जेसे हागौ एसे जाहाथे मुलुगनि मानसिफोरजों नेसनेल लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव ग्लबेलाइजेसनाव जोङो जाहाथे बेखौ दामनायखौ मोजांनिफ्राय मोजांसिन गासै स्केलफोरजों जोङो गोरोबफाहोनानै मुलुगनि मानसिफोरजों जाहाथे अनसायजायो बेखौ हाबा मावनांगौ। थेंक इउ सार। खुलुमबाय मिडिया पार्सन नोंथांमोनखौ बरायनो नागिरबाय। दा दिनैनि जिनाखि लांदां बैसागुनि हाबाफारि बेखौ रेनब' क्लाब लाइब्रेरि बिथांमोननि दैदेननायजों बे हाबाफारिया जादों। मानो होनबा जों गोदो गोदाय जिनाखि बर'फ्रा गामि गामि देमसि मोसानाय बैसागु जानाय बेफोर सोलिबोदोंमोन। दा दिनैनि बे बिगियान मुगायाव रोंगौथि मुगायाव साननो हनो गोरों दिनै इयुन जोलै बिथांमोनहा जेरैबायदि जों गामि ओनसोलाव जौ लोंनानै उन्दुना थानाय गावजों गाव नांलायनो खमलायनाय बेफोरखौ गैया खालामनो थाखाय जोङो दिनै बे लांदां बैसागुखौ खालामनाय जादों। मानो होनना बुङोबा जोंनि दिनैनि बे बिगियान मुगायाव जोङो मोनसे प्लेटफर्माव थानानै जों ज' जोंनि समाजखौ लाबोनानै बेयाव मोसानाय सनमान होनाय गासिबो बिथिंखौ जोङो खेला दुलानिफ्राय लानानै जेनेबा जोङो दाउला सौलायनाय, दुरुं बोनाय, सियार खेला बायदि रोखोमनि खेलाफोरखौ लानानै जों बेफोरखौ इयुन जोलैखौ जों उत्स होनाय, बिथांमोनखौ रोंगौथि बारायहोनाय गासै बिथिंखौ लानानै जोङो नैबे प्लेटफर्माव लाबोदों। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि दिनैनि बे लांदां बैसागुनि गेजेरजों जोङो बेखौनो जोङो फोरमायनो हागोन जे बा फोसावनो हागोन। दा दिनै जोङो गेजेर ससेयाव जोंनि दामनाय दामजुफ्रा गोमालांबायमोन। बेखौ माखासे दैदेनगिरिनि दोनबोनाय माखासे नाजाबोनायनि गेजेरजों दिनै बेयो GI टेग मोननाय जाबाय। बे GI टेगआ जाहैबाय दिनै बिटिआर सरकारनि नाजानाय, बिथांमोननि माखासे दामजु बिथांमोना जानाय लोंनायनिफ्राय लानानै माखासे दामजु खाम, सिफुं, जथा, सेरजा, गंगोना बेफोरखौ GI टेग मोननो हाबाय। दा बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावहरो लाबोग्रा बिथांमोननिसिम। दा जाहाथे जोंनो फैबाय थानाय समाव जोङो माखासे दामजु सरकारनिफ्राय जोङो गनायथि मोननांगौ बेखौ मोनजोबथों आरो जोङो इयुन जोलैनो जों गासिबो दामनाय देनाय बेखौ होनो हाथों। मानो होनना बुङोबा जोङो जोंनि बर' जाथिखौ जों सिनायहोनांगौब्ला दामनाय देनाय हारिमु आरो राव थुनलाइजों बेजोंसो जों बेरखांनो हायो। बेखौ थाब्लासो जोंहा सारा वर्ल्डआवनो जोङो गासिबो जोङो मोनथिनो हागोन। होमबासो बे बर' जाथिया बेबायदि दामो, बेबायदि जायो, बेबायदि मोसायो। जोंनि गाननाय जोमनाया जाहैबाय बर' दख'ना, जोंहा असे जोंहा जोंनि आखाइजोंनो दानाय माखासे आगर आखाइ बेफोरखौ जों दानानै गानो। आरो माखासे जोंहा जोमग्रा बेफोरखौबो जोंनि बर' हिन्जाव माहारिफ्रा गावनि आखाइजों दानानै लुनानै बेखौ जों गावनो प्रडाक्सन खालामनानै गाननो हानायनि गोहोखौ लानो हायो। मानो होनोबा हारिमुवा जाहैबाय जोंनि बर' जाथिजोंनो गोदो गोदायनिफ्रायनो फैफानाय बे हारिमुखौ जोङो दिनै साबना हामना खालामनो थाखाय जों बयनिबो हेफाजाब नांगौ। आरो बिनि गेजेरजों दिनै मेसेज होनो लुबैदों जे माखासे गामि ओनसोलफ्राव जाहाथे बे हारिमुखौ खालामाखैबा
बा मावफुङाखैबा बिथांमोनखौबो हारिमुखौ मोजाङैनो खालामनो थाखाय जों खावलायगोन बा मेसेज होगोन। दिनैनि बे जोंनि बेंटल 1 नं आरो 2 नं आरो दग्लापारा बे गासिबो मोनथाम गामिजों जोङो मोनसे प्लेटफर्म थानानै खामानि मावदों। बे खामानिनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे जोंहा गोग्गानाय फैदों आरो मोजां मोननाय फैदों, जों अनलायनाय फैदों, जों खौसेथि फैदों। दा बिनि गेजेरजों जोङो दिनै बयनोबो जोंनि मावनायनि गेजेरजोंनो माखासे मावै बिथांमोननोबो जों बेखौनो मेसेज होनानै फोरमायनाय जायो।